थायासै गबाय मानसि आइदि आंनावसो सिथामसैलाय हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर' हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय एन्जय खालामगोन होननानै नै ओमफ्राय जोङो दिनैहाय माने बेलासियाव बेना बानलु फुलि लाबोदोंमोन नालाय बे बानलु फुलिखौ गायनो होननानै रेडि खालामदों आरो बानलु फुलि फांथाम ओमफ्राय फान्थाव बिफां फांसे आरो लोगोफोर बेखौ गायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय लोगोआव आङो केमेरामेन हिसाबै थाफासिगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर आं नैबेखौ खिन्थादोंमोन आरो बिबारा मा होनो बेसर बिबाराव ओमफ्राय खान्थाल मादा खालारनि मोनसे बेसर बिबार खालारनि मोनसे आरो ओमफ्राय बै बिफां माने फांसेयाहाय नै बिनिफ्रायनो आं बिजौखौ लांनानै गायस्लायहैदोंमोन आरो ओमफ्रायहाय बिनिया थुबजा बारनानै ओमफ्राय बैनिया बारसेल' सिरि मोनसेल' बारदों आरो लोगोफोर आं बेखौनो खिन्थादोंमोन ओमफ्राय साइडआवहाय हासबेन्डआ माने गान दामबाय थादोंमोन नालाय बेनि थाखाय कपिराइट फैजानो गिनानै आङो भइस अभार होनांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै सासेया खारथिंगासिनो जि मोसागासिनो आरो बियो सल' दामनायजों जै सल' दामबाथाय मोसायो अबे मोनसेखौ गायनो फिसाखौ ना गिदिरखौ माथो बानलुआ फांथाम हो गिदिरखौनो गायनोसै हा खोनाया सिखा फिसाखौ नांगोन ना बेखौ हासिनांगोन मैं किधर जाऊँ बेसेबां लानाय इयो 60 माबायदि होनदों फिथाइया हा फानलु फिसा बायदि कालार थायो कालारिं थफा थफा नामा हायाव दोनलै हायाव दोननानै बानाय सान्दुं गोसाखा बिबौ फिसौ मोसागासिनो सानो दोना गारखुमानानै फैबाय आङो नङाबा सान्दुं गोसायाव खारख'बाय थागोन ओमफ्राय आंना गायनाय आं फोनाय दुन्दिया बेसे मोजां ग्रौ ग्रौ जानानै दं गुरै जाखासिगोन ना बियो रानबाय ना एफा गोबावनिफ्राय दोननाय साननै जाबाय माथो नांगौ मा फोगोन गैया बैनो हालेवनायसै नामा बबेनिफ्राय दै लुना होबाय थाबानो थागोनलै बैनालाय बोथोर मोनजाबाय थादों जाबाय दे हा खोना खोसिनानै होबानो जाबायना बै जुजाइनिखौ होनांगौ जुजाइ माबा थायो नै बावदोंसो आङो लाबलि बे जुजाइखौ होनांगौ जायखिया होना होदोब्ला नोङो सिङाव थालायाव बोखांफिनजायो ना बेलाय नैबे हाखौ लांफै नै बोखांफिनबाथ' जाबाय आरो मा हा दे होमबालाय सेरसेरावल' होनानै होदो सानखौ हाखौ बोखारनानै आंबो गोसोखाङाखैना जासिगोन दे रोदाया सुफैखागोन ना साइडआवबो बिदि जुजाइनि हासार थायो जाहैदों बिदि जुजाइ माबा गोनाङा दंबावोसो बानलु बिफाङानो फांनै दंबावो ओमफ्राय फान्थाव बिफां फांसे थास'बो खानांगौ बैयाव खानोसै दा बेलासियाव सान्दुं गोसाथार थानाय नङा खियासिन हा बियो सिख्ला खाथार ने एसे गोथौमोनलै
gửi em vào sắp xếp. Kasih. Sekarang kok? Iko hasil kuno nih sama aku. Mama jadi pasti gitu nama. Nih biar mama pada nang pantau kayak jalannya. Pantau kau sih pun ada, pantau kau sih pun jalan, kayak jalan. Nih biar balik. Kangkat papa pangsu jualan mana? Metron dah kan sih nih dia juga tanah kena. Nampak pun tu. Skribir pilih ni. Okey. Aku ini. Siapa semua boleh dan dulu ini. Aisyah. Panta, walu, fulkopi, gajor. Ini Lwgwpwr monaनि ओंख्रिया मोनबाय. गोथाव जानोसै.